खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव अदालगुरियाव बड'फा इउ.एन. ब्रह्म मेम'रियेल पार्कखौ बेखेवनानै होबाय बि.पि.एफ. दोलोनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा गावनो 15 बिघा हा बायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव पार्क बानायदों, जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाबो दं। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजोंनो बिटिसि मोननो हादों आरो राजखान्थि गोहोखौ मोननो हादों। बिथांनि गोख्रों सोमावसारनायनि थाखायनो बिटिसि आरो बिटिआरखौ मोननो हादों आरो एम.एल.ए. मन्थ्रि जानो हादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखायनो खेबनैयै बिथाङाबो मन्थ्रि जानो हादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनो थाखायनो गावनो 15 बिघानि हा बायनानै बिथांनि मुङाव पार्कखौ बानायनाय जादों होननानै फोरमायथियो रिहन दैमारि बिथाङा। बे पार्कआव बायदि बायदि हाबाफारिफोर लालांबाय थानाय जागोन होननानै फोरमायथिदों। मैया बेखेवनाय सानावबो अदालगुरिनि गासैबो फरायसालिफोरनि फरायसाफोर जायफोर सावगारि आखिनायाव गोसो दङ बिथांमोनखौ लिंहरनानै सावगारि आखिनाय बादायलायहोनाय जादों। बेनि अनगायैबो बे पार्कनि सिङाव समाजारि मिटिं खुंनो होनाय जागोन। जुलि, जोनोम सान बायदि हाबाफारिफोरखौबो खुंनो होनाय जागोन। नाथाय राजखान्थिनि जथुम्मा जानाय नङा। बेजों उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ मान होयै खालामनाय जागोन होननानै बुंथियो। मानोना राजखान्थियाव गोबां खोथा बुंलायनाय जायो होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बे पार्कआव 4 बिघानि फुख्रि दंखायो। बेयाव पेडेलिं बट एबा आथिंजों जावग्रा नाव होनाय जागोन। खुला जिम थागोन, मिउजियाम बानायनाय जागोन। लोगोसे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सानाव मटिभेशनेल प्रग्राम खुंगोन होननानैबो फोरमायथियो बिथां रिहन दैमारिया। गुवाहाटीनि साखाथियाव गोबां बिबांनि बम बानायग्रा मुवा बेसाद हमनो मोन्दों। आसाम मेघालय सिमायाव बार्निहाट पुलिसआ गोबां बिबांनि बम बानायग्रा मुवा बेसाद हमनो मोन्दों। मोनसे स्रेड खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो गंसे पेसेन्जार गारियाव सिग्रोमनायाव 12 कार्टुनाव थानाय जिलेटिन स्टिक्स आरो 14 पेकेटआव थानाय इलेक्ट्रिक डिटनेटर, जायखौ बम बेफ्रुहोनायाव बाहायनाय जायो, बेखौ हमनो मोन्दों। आरो बे दायाव 2खौ हमनो मोन्दों। हमनो मोननाय 2नाव सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बम बानायग्रा बेफोर मुवा बेसादफोरखौ दुथांफोरा मेघालयनिफ्राय आसामनि रानि फारसे लांनो नागिरदोंमोन। सिगांनि बिटिसि सोरखारा जेरैबायदि बिटिसिनि बायजोनि बर' सुबुंफोरनि थाखाय रां हरोमोन, थिग बेबायदिनो दानि सोरखारखौबो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनो रां हरनो थाखाय खावलायदों इउ.बि.पि.अ'.नि दैदेनगिरि मनरन्जन बसुमतारिया। बिथाङा बुंथिदों दि जायनाखि बाउण्डारि कमिसना थि जायाखै, बेनिखायनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' सुबुंफोरा दा बे समाव बिटिआरआवबो गैया आरो BKWSCआवबो हाबनो हायाखै। बेनिखायनो बे मोननै जिल्लानि जि जौगालु बिथांखिनि खामानि बेबो बन्द जानानै दं होननानै फोरमायथिदों। आरो बेनिखायनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआर नङाब्ला BKWSCआव हाबसान्दि मोननै जिल्लानि जौगानायनि थाखाय बिटिआर आरो BKWSC मोननैनिबो सोरखारा खमसे खम रां हरनांगौ होननानै खावलायो बिथाङा। जायनाखि सिगांनि समाव बिटिसि सोरखारा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय एसे एनै रां हरोमोन, थिग बेबायदिनो रां हरफिननो थाखायबो दानि सोरखारखौ खावलायदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बर'फोरा 3थि गोजोन गोरोबथा खालामबाय। गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो जोबथेसालियाव सागानगिरियाबो थानांनायखौ जारिमिनाव नुफेराखैमोन होननानै बुंथिदों। नाथाय रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां जादों। बिथांखौ उदां खालामनो थाखाय सोरखारखौ नारसिनगासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि राजखान्थि, रांखान्थि आरो समाजारि बिथिङाव रैखाथि होनो थाखाय सोरखारखौ नारसिनदों। BKWSCनि सिङाव थाबैनो गामि सोसननानै आरो बेयाव बियाब दानानै बिसायख'थि खुंनो थाखायबो नारसिनदों। बिटिआरनि बायजोआव मोन 46 बियाबफोर दङ, जेराव बर' भटार्स दङ। आरो बे 46नि मादाव 29 बियाबावनो बर'फ्रा देरहाहोनो हायो। थांनाय बिसायख'थियावबो इउ.बि.पि.अ', एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो माखासे आफादफोरा बर'फोरखौ बिजेपि दोलोआव भट होहोनानै बिजेपि दोलोखौ देरहाहोदों। बेनिखायनो बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाख बर' सुबुंफोरनि राजखान्थि मोनथायखौ बिनांगौनि गोनांथि दं होननानै फोरमायथियो बिथाङा। बे समाव दिल्लीयाव बर' एमपि गैया, बेनिखायनो बिटिआरनि बायजोनिफ्राय रायजो सभायाव सासे बर' एमपि दैथायहरनो थाखायबो इउ.बि.पि.अ', एबसु, बर' थुनलाइ आफादा सोरखारनिसिम खावलायदों। जायनाखि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा दासिमबो मावफुंजाजोबाखै, बेनि थाखायबो सोरखारखौ नारसिनगासिनो दं। नाथाय आलदा आलदायै नारसिननायनि थाखाय सोरखारा गेलेनो खाबु मोनदों। बेनिखायनो गासैबो माहारियारि आफादफोरा ज' जानानै सोरखारखौ नारसिननांगौ होननानै खावलायहरो बिथाङा।
बिटिआरनि बाथि जिल्ला अदेबानि गोदान जिल्ला तामुलपुराव गोदान एसपि अफिस बेखेवनाय जाबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों मन्त्रि उरखाव ब्रह्म, बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' आरो आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांमोनहा। बेयाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि तामुलपुर जिल्लाखौ जौगाहोनो थाखाय जि एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप जानांगौ बेयो थाबैनो जागोन आरो बेनि थाखाय जि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेनि रांखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थाबैनो हरगोन होननानै फोरमायथिदों। आरो बे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप नि गेजेरजों तामुलपुर जिल्लाया थाबैनो जौगागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथियो बिथाङा। प्रमद बर' बिथांनि अनगायैबो भास्कर ज्योति महन्त बिथाङाबो बुंथिदों दि तामुलपुर जिल्लायाव गोदान एसपि अफिस खुलिनायजों लोगोसे भारत सरकारजों सावरायनानै तामुलपुराव मोनसे बिएसएफनि गेदेर आर्म्स फेक्टरि बानायनो थांखि लादों। बेनि थाखाय बिटिसि सरकारा हाबो होखाबाय। बेनि अनगायैबो तामुलपुरावनो मोनसे आरएएफ बेटेलियन हेडक्वार्टार बानायनोबो थांखि लादों आरो बेफोर जायोब्ला तामुलपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा गोबां मुलाम्फा मोननो हागोन, जेरै मोजां लामा सामा जागोन, दखान हटेलफोरा बांगोन आरो बेफोराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मोननो हागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिटिसि गोरोबथानि थाखायसो बिटिआर गोरोबथा जादों आरो बिटिसि गोरोबथानि थाखायसो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानो हादों। बे खोथाखौ बुंथिदों बारग' मन्त्रि रिहन दैमारिया। थांनाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानखौ दानि बिटिसि सरकारा फालियैखौ लानानै रिहन दैमारि बिथाङा बुंथिदों दि बिथांमोना बिसायख'थि खुंदों, नाथाय बे बिसायख'थिया बिटिआर बिसायख'थि नङा, बिटिसि बिसायख'थिसो। बिटिआर गोरोबथानि बायदिब्ला मोन 60 बियाब थानो नांगौमोन। बेबो पार्लियामेन्टआव बिल लाबोयोब्लासो जागोन। जायनाखि बिटिसि बिसायख'थियाव मोन 40 बियाबखौ लानानैनो बिसायख'थिया खुंजादों। बेनिखायनो बे सरकारा बिटिसि सरकारसो होननानै फोरमायथियो। लोगोसे बिटिएडिखौ बिटिआर खालामनाय जादों, बेबो संबिधान भाबै दाबो बिटिआर जायाखै। बेनिखायनो बिटिसि गोरोबथायानो गुदि गोरोबथा। बिटिसि गोरोबथानि थाखायनो बिटिआर गोरोबथा जादों। बेनिखायनो बिटिसि गोरोबथाखौ बयबो गोनांथि होनांगौ होननानै बुंथियो रिहन दैमारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआरआ मोनसे गोजोन गोरोबथासो। बिटिआर गोरोबथायाव बिटिएडिखौ बिटिआर खालामनाय दफा दं, आद्रा दफाफोरा जौगानायनि पेकेजसो। बिटिएडिखौ बिटिआर खालामनायनि थाखायबो पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनांगौनि गोनांथि दं, बेखौबो खालामनाय जायाखै। बिटिएडिखौ बिटिआर मुं सोलायनो थाखाय आसामनि गभर्नरआ मोनसे नटिफिकेशन होदों, नाथाय बेनि भेलिडिटि एबा समसिमायाबो 6 दानसिमल' थायो होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बेनि सायाव नटिफिकेशन होनायजोंल' खामानिया जोबनानै थाङा। बेनि थाखाय पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनो नांगोन, अब्लासो बिटिआरआ संबिधान भाबै जानानै फैगोन होननानै बुंथियो बिथां रिहन दैमारिया। आरो बिटिआरखौ संबिधान भाबै खालामनाय जायैनि थाखायनो दिनैनि सानाव गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिखौबो मावनो हाया होननानै बुंथिबावो। जायनाखि बिटिआर गोरोबथाया संबिधानिक भाबै भेलिडिटि गैया, बेनिखायनो बिटिसि गोरोबथाखौ गोनांथि होआब्ला सानसे राजखान्थियाव जेंना नुजाथिगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। गुबुन फारसेथिं गोदानै दाजानाय बर' फरायसा आफाद दानायखौ मदद होआ होननानै बुंथियो बिथाङा। आरो जायनाखि एबसुआ माहारियारि आफाद, बेनिखायनो एबसुआ रावबो राजखान्थि हान्जाजों थानो नाङा होननानैबो बुंथियो बिथां रिहन दैमारिया। बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनोब्ला एबसुआ सरकारजों थाफायोब्ला मावफुंनो हानाय नङा, बाहेरायाव थानानैसो सरकारखौ नारसिननो नांगौ होननानै बुंथियो। नाथाय दिपेन बर'आ इउपिपिएलजों सोमोन्दो लाखिनानै जिबायदि खामानि मावगासिनो दं, दा राजखान्थि दोलो बायदिसो खामानिफोरखौ मावगासिनो दं। जानो हागौ बेखौ मोजां मोनैनि थाखायनो गोदान फरायसा आफादा जोनोम जादों होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि सोरखारा गासैबो फैलोर सिगांनि समाव बिटिसि गोरोबथानि उनाव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सालायदोंमोन आरो क्षमताखौ बाहायदोंमोन, दा बेबायदि प्रमद बर'आ सालायनो हायाखै होननानै फोरमायथिबावो बिथाङा। गुवाहाटीआव फिन खेबसेबाव लुथिनाय जाथाय। महानगर गुवाहाटीआव मोनसेनि उनाव मोनसे लुथिनाय जाथाय जाबाय थादों। माब्लाबा न'आव थानाय सुबुंखौ खाख्रबनानै रां लुथिनाय, माब्लाबा बुथारनानै रां लुथिनाय, एटिएम बेंकफोरनिफ्राय रां लुथिनाय, लामा सामानिफ्राय रां लुथिनाय, बेफोरबायदि जाथाया जाबोबाय थादों। फिन लामायाव रां सेख'दों दाखाथिफोरा। गासै 5 लाख रां सेख'दों दाखाथिफोरा। बे जाथाया गुवाहाटीनि फाटारखु एरियायाव जादों। रां सेख'जानाय आइजो जया राजख'आ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बेंकनिफ्राय 5 लाख रां बख'नानै टेक्सिजों फैदोंमोन। बेनि उनाव टेक्सिनिफ्राय ओंखारनानै गुबुन मोनसे गारियाव गाखोनो थांगासिनो दंमोन। बेयावनो बाइकजों फैबाय थानाय सानै दाखाथिफोरा 5 लाख रांखौ सेख'नानै लानानै थांदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दाखाथिफोरा टेक्सिनिनो उन उन फैफाखादोंमोन। बे जाथायखौ लानानै नुनमाथि पुलिस थानायाव केस फाइल खालामनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों आइजोआ। गुवाहाटीआव रां लुथिबाय थानाय जाथाय जानायनि सायाव पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बे खामानिखौ अर्गानाइज्ड चेइन एबा फैसा सेख'ग्रा मोनसे हान्जाफोरानो मावगासिनो दं।
डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA नि सोद्रोमाफोरा हाथियार गथायदों। सा 5 DNLA नि सोद्रोमाफोरा कार्बि आंलं जिल्लायाव गावसोरनि हाथियारखौ गथायदों। DNLA नि सोद्रोमाफोरा आखाइ दैखांनानै अदेबानि सारेन्डार खालामनानै कार्बि आंलंनि धनसिरि बादायाव जइन खालामहैनाया बेयो नैथि खेब। बिनि सिगांबो 2021 मायथाइनि डिसेम्बर दानाव सा 67 DNLA नि केडारफोरा कार्बि आंलं जिल्लायाव आखाइ दैखांदोंमोन। DNLA नि सोद्रोमाफोरा गावसोरनि हाथियार गथायनानै गुबै लामायाव फैफिननायखौ गोजोननाय फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिबावदों दि हाथियार गथायनाय सा 5 DNLA नि केडारफोरनि मादाव 4आ आइजोफोर। DNLA नि केडारफोरा हाथियार गथायनाय समाव कार्बाइन पाम्प एक्शन गानजों लोगोसे गुबुन गुबुन हाथियार गथायदों आरो बे आखाइ दैखांनाय हाबाफारियाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM टलिराम रंहां बिथांजों लोगोसे आसामनि एडिशनेल DGP स्पेशल ब्रान्च हिरेन नाथ बिथाङाबो नुजाथिदों आरो बिथांमोननि नुजाथिनायावनो सा 5 DNLA नि केडारफोरा गावसोरनि हाथियार गथायनानै सारेन्डार जादों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बापि लाहिरीया मैया जोबथा हां लाबाय। 69 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय बिथाङा। बिथांखौ दिनै पवन हान्स क्रिमेटरियामाव जोबथा बिदाय होगोन। जोबथा बिदाय होनो थाखाय रुंसारि बापि लाहिरीनि फिसाज्ला बाप्पा लाहिरीखौ नखरनि सुबुंफोरा नेदों। बिथाङा फैखांनायनि उनावनो बापि लाहिरीखौ जोबथा बिदाय होगोन। मुंदांखा सिंगार आरो कम्प'जार बापि लाहिरीखौ चेस्ट इनफेक्शन आरो माखासे जेंनाखौ लानानै मुम्बाइनि जुहुआव थानाय क्रिटि केयार हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। 29 सान फाहामथाय होनायनि उनाव बिथांनि देहानि थासारिया मोजाङाव फैबायमोन आरो न'आव गाहामैनो गाहाम थाफैफिनबायमोन। नाथाय थांनाय 15 फेब्रुआरियाव बिथांनि देहाया हरखाबै जेंना नुजाथिफिननायाव क्रिटि केयार हस्पिटालाव थिसनफिननाय जादोंमोन। अब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायासै। बिथाङा गावनि फिसाज्ला बाप्पा लाहिरी आरो फिसाजो रिमा लाहिरीखौ एंगारनानै बुहुमनिफ्राय जोबथा हां लाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।